Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा बे समाव लेटेस्ट आपडेट सफैबावबाय बेनो जाबाय गोदान साख्रि। स' BTC आव गोदान साख्रि कम्बाइन डिपार्टमेन्ट दङ। नोंथांमोना A to Z आपडेटखौ लाबोदों बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब आरो हानायसेबां शेयार खालाम आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट BTC साख्रि एबा आसाम स्टेटनि साख्रि एबा सेन्ट्रेल साख्रि नोंथांमोना Bodo Job Infoआव मोननो हागोन। दा बे गोबां डिपार्टमेन्ट दङ क्लास 8 पासनिफ्राय आप टु डिग्री पाससिम नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स ग्रेड 4 फाइनाल रिजाल्ट दासिम आपडेट गैथ'वा जानो हागौ बिथांमोना प्रसेसआव दङ आरो जेब्लानो मोनगोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन चेनेलाव। दा जों बे नटिसखौ नायग्रोनोसै आरो बबेयाव जों एप्लाइ खालामनांगौ होनोबा जों फैबाय CSP पर्टेलाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो दायो प्रेजेन्ट कारेन्ट जब सोलिगासिनो दङ बेनो जाबाय सेक्रेटारि BCDC लेभेलाव आरो बे साख्रिया जेब्ला मोनो नोंथांमोना गामि BCDC अफिस थायोना बेयाव नोंथांमोना खामानि मावनांगोन। स' बिनि लास्ट डेट 7 एप्रिल अके बेनो जाबाय देन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 गोदान पस्ट फैबावबाय मोनसे सर्ट नटिस फैग्रोदों जों बेखौ नायगोन। बेनो जाबाय टटेल 569 ग्रेड 3 ग्रेड 4 लानानै नैबे सेक्रेटारि पस्टआ लास्ट डेटआ 7 एप्रिल बे जोबनाय लोगो लोगोनो लिंकआ बेयावनो एक्टिभ जागोन CSP पर्टेलाव। थ' बैसो 18 इयार्स बेनिफ्राय ST SC 45 इयार्स थागोन एन्ड जिनिखि OBC दङना 43 इयार्स एन्ड इउ आर पस्टआव 40 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन नेक्स्ट लेभेलनि जबाव। थ' गोबाव खालामा जोङो नायगोन दा मोनसे सर्ट नटिसखौ नायग्रोनोसै। मोनसे बाथ्रा CSP पर्टेलाव थाबैनो रिलिज जागोन दा जाथ'वाखै मोनसे सर्ट नटिसआ एडभान्स फैग्रोदों जों बेखौ नायगोन मानोना गोबांथार बेबायदि ओंखारग्रोयो बेनो जाबाय अफिसियेल मोनसे सर्ट नटिस डेट दङ 3 एप्रिल दङ 2025। दा बेयाव CSP आव नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जायोबा एप्लाइ खालामनांगोन बेखायनो जों नेक्स्ट लेभेलाव भिडिअ लाबोगोन 294 ग्रेड 3 आरो लोगोसे 275 पस्टआ बे जाबाय ग्रेड 4 आव माने नोंथांमोना बेयाव कम्बाइन डिपार्टमेन्ट मोनदों अके जेरै PWD एडुकेसन दङ फरेस्ट दङ इरिगेसन दङ सेरिकालचार दङ एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज खालामग्रा दङ बेनिफ्राय एग्रिकालचार दङ होननाय नोंथांमोना बेयाव मोनदों। स्केल पे सेलारिया बिदिनो 14,000 निफ्राय 60,000 प्लास जायो ग्रेड 3 आव। देन 193 पस्टनिया ग्रेड 4 आ फाइनाल रिजाल्ट थाबैनो मोननो हागौ बिनि सायाव सर्सआव जेब्ला आपडेट मोनो नोंथाङा मोजां शेयार खालामबावगोन। बिनिफ्राय मोजां बाथ्रा बेनो जायनोखि बिसनाथनि आरो सनितपुर दङना 60 रेभिनिउ भिलेजेस एड खालामनाय नोंथांमोनाबो माने बे पस्टआव इलिजिबल दङ उदालगुरि डिस्ट्रिक्ट जानानै एप्लाइ खालामनांगोन अके। स' बेखौ नायोबा उदालगुरियाव एबार हाई कम्पिटिसन जागोन काट अफआ। देन भेकेन्सिया इनक्रिज आरो डिक्रिज जानाय चान्सआ दङ बेखौ बुंदों बे जेब्ला फैयो गोदान लेटेस्ट नोंथांमोना मोनगोन। दा जियानो जा एग्जामा लास्ट विक मेआव अके लास्ट विक मेआव नोंथांमोना मोनगोन। दा जियानो जा बेखिनिखौ आं नोंथांमोना आपडेट होग्रोबाय। स' बिनि अनलाइन एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन 7 एप्रिलाव 7 एप्रिलाव एक्टिभ जागोन बेनिफ्राय लास्ट डेटआ 21 एप्रिलसिम एबा 21 एप्रिलसिम नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन। एग्जाम फिस थागोन एग्जाम फिसआ गैयाब्लाबो 150 एबा 200 जानो हागौ दा जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैथारगोन नोंथांमोना चेनेलाव मोनगोन आरो। दा बेखिनियानो सर्ट नटिसआ हानायसेबां शेयार खालाम। दा क्लास 8 पासनिफ्राय हागोन मिनिमाम ग्रेड 4 आव 10 पास 12 पासआ हाखागोन। स' बिनिफ्राय डिग्री पास नोंथांमोना हागोन ना हाया मिथिथ'वा जेब्ला नटिस फैयो मोनसिगोन। दा ग्रेड 3 आवथ' नोंथांमोना हमना ला HS पास जानो हागोन देन बेनिफ्राय डिग्री पास जाबा हागोन माने फर्स्ट वाइज क्वालिफिकेसना ओंखारगोन आरो अके। दा बेखिनियानो दा सर्ट नटिसआ नेक्स्टआव लोगो मोनगोन गोदान अफिसियेल नटिस फैयोबा। दा बेनो आरो सेम डेट नोंथांमोना बेखिनि पस्ट दाजाबनानै 569 जाहैगोन। दा BTC गोदान अफिसियेल नटिस फैथारसिगोन लिंकआ एक्टिभ जाबानो बयबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो दाबाव। दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट।